বদল সিভিল সোসাইটি নিগে যে তিনি অর ফাইমাজা ফেনাই যতননো আনি খানি হামজাকমা তে চবানি চিবাইয়া ফারো जों दिनै बाक्साबा फुङाय अंखरखाना बाक्साबा चायै फेकेना हायै जों अर जतन थामजांखा हायमानि कारन कायसानो तामके जों आबो जतन सायमानो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2016 आव पुइला सिगां आबो खुरजाजाकमानि एरपरे जों चिनि त्रिपुरा हावो आबोनो तुयै गोबांमा मथारो स्टुडेन्ट अर्गानाइजेशन पलिटिकल पार्टी आबोनो जों अपोज खालायो जों मुभमेन्ट खालायनायखा बे थांनाय जानुवारिआव आप्रुबो जों जोंनि गोबांमा मथारक जोंनि गोबांमा अर्गानाइजेशन दं आबोनो तुयै चबा खालायखा बे माधवबारि हाय जागारगो जोंनि बर'रक ककजाकमानि पार्टी मुं दं अब बेलेखनो खा खामनान कक बेलेखनो दुखु नांनान कक सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल अब तामो अब बाक्सा सुंगु सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल तामो नोंसिए भाइके आबो अपोज खालायनाय भाइके बर' थां ताम खाय अमहायरो क्वेश्चन खालायो दुगान रगो थांके बाक्सा बा गोबां ससियेल मिडिया रगो आबो तुइ कक सालाय दंगो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल तामो अब केतालके साना नांगिया तामके फाटारनि फाइने रगनो चिनि हरो सिटिजेनशिप रिरानि चिनि त्रिपुरा हाय जागासो चिकनटियावो फाटारनि बर'रक फायै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल तुया सिगांसि बर'क जेरो जागाना हारे चिनि जागाव बर'क ताबुक तंगै चिनि जे चिनि ताबुक चिनि बर'नि खाय ताबुक बेलेकेनो तंग केसेब जात जानानि केसेब जागा गरिखा एमनकि खिसितिने जागाफोरजों गरिखा आमा हाके वांसा लं थाका माने फाटानि जे बांलादेशी रक फायाके लं थाका आबन बागैनो आ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल तुयै तिनि जे आरो जों कुथुम लायखा जे थांजाखलाय जे जयेन्ट मास गेदारिं आबोनि बागै आं अर कायसानो कक साना मुसुंनाय जे जों तिनि थांजाखलाय अर जे कुथुम लायमानि अर चिनि कायसानो नायमुं कायसानो नाहामुं जों केबनि थानि जों केबनि तेक आलादा कोनो डिमान्ड कोनो सामुं करे तामके सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल आबोनो माका सुनाय जों जेसेकेबो माका सुनाय तामनिके सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल आबो चिनर बिल खाया सिगां चिनि जागा सेक जागै दंगो जों तंगान जागा गरिखा चिनि गोबां मा जाथाय सेक दंगो ताबुक चिनि बर'रक रां पैसानि शर्ट चिनि सामुं माया तामके रां पैसा गरै उसका कायसा गटना थिलेमानि गटना रां पैसा बागै थिलेमानि गटना रां पैसा गरै बागै ओंके चाकरि रक माया असुबिदा गोबां जागानो आबो जों सायमानो आबोन बागै जों त्रिपुरानि सिभिल सोसाइटी ओंगे टिसस त्रिपुरा सोशल अर्गानाइजेशन सलिडारिटी जों त्रिपुरानि सिभिल सोसाइटी ओंगे ते नर्थ इस्ट नि कायसा जों सिभिल सोसाइटी ओंगे जों कायसानो जों सावो सिभिल तामनानि आ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नो उइथड्रल खालायनांथुन आबोनि स्टेप खालायनांथुन ते कायसा हंगाकाय जदिनो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल चिनि अर जदिन चालु खायनाय हंगाकाय चिनि नर्थ इस्ट हायजागाव चिनि त्रिपुरा हायजागाव जदिन चालु खायनाय हंगाकाय कायसा कक सारामु चुंगो चिनि त्रिपुरा सिमिन आबोनि फाटानि फायने ब्रंनि बादेन जों हायमाया तामके इंडिया गभर्नमेन्ट वासुगि नायथुन तामके चिनोन जे फाटानि फायने बांलादेशी रकनो गुबुनि हास्ते वत्रानांथुन चिनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बो गुजरातनि बिनि स्टेट गोबां जागा दं बिनारो त्रांनांथुन मध्य प्रदेश त्रांनांथुन छत्तीसगढ़ त्रांनांथुन बिहार त्रांनांथुन आबो जदिनो सिगां बायरा जुनि खायने खांकाय जों त्रिपुरासारो बो जों वासुगि नायनाय जे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल खायनो मानो खायमाया तामके जों त्रिपुरा सिमिनो जों आबोनि बादेन जों हायमाया फाटानि जे बांलादेशी रक जे फाय जों बे आइनि बाय जे फाय जा तंमानि आबोनो जों बादेन हायमाया आबोन बागै जों अर जे फायने तिनि गोरों मथानि गोरों थुंग्रों बदल एनजिअ मथारक आं कायसानो कायनो कमंना मुसुंनाय जों अर हायदे कायसानो जों कक समाय त्रां थां थुनुन जों अर हायदे कायसानो मन्त्र बुखाव जों त्रां थां थुन तामिंगे जों तिनि बाक्साबा सानजाव नगो सगैनाय बाक्साबा हरंनाय बाक्साबा हरथुगि मानु बाक्साबा नगो साइ फेकेना बाक्साबा साइ फेकेना बाक्साबा नगो हिनजागना साजागना बेबा कायसानो कक चिन बखाव जों मातलांनाय तामके सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल हायो बिल हामिया बिल आबो जों जेसेका माका सुनाय बुसकांगो जदिनो अमहाय बिल जदिनो चालु फेनाय तो हंकाय जदिनो चालु फेकाय जों जत थांजा खाय जों आबोनो चबा माखलायनाय आबोनो चिनि ना हामुंनाय आसुनो सावै आं जतनो थाने हामबाय याफोरे दैसा मजरानो आं दैसा चिनि अर्गानाइज कमिटिनि याफारिओ ओंखाय पार्टीगत किसा सानाबो चुंगो चिनि जत हर फाइनाय जत ताकुकते बुकुक सं जत एनजिअ मथा जत थुंग्रुं बदल जत सिभिल सोसाइटी आयुलक थुन
নর্থ ইস্ট মঙ্গোলিয়ান আইউলকথুন ত্রিপুরা সোশ্যাল অর্গানাইজেশন সলিডারিটি আইউলকথুন